हिंके बाहाय तंगबाय खाजानि मारे टेकी जिंसं तै बाय अपसं खाखायो नरक जत्तनो काहाम कुरुंनो तंगनो हानै हिंके आं तिनि नरकनि बागै हायनो हाय तै काइसा लाइजाक भिडियो कसम तुयै फाइपिखा ओ भिडियो रंनो नरक जत्तनो पक्तु तुय रक्सि मुइ तंगबाय खना एबा पगै हि थांबाय खना चिनि ओ लाइ थांजाक भिडियो न अबं काइसा चिनि कक बरकनि मुभि बेलाय न नाइथथक जागाव थायो थांगै बानक जाखा ओ मुभि चिनि दा राइकेस देब्रमा बेलाय न नाइथथक थायो थांगै बानखा ओ मुभि न हिंके बयाबसं ओ मुभि न नरक केबो नुगुइ मांखना केबो नुगिया न उंगुइ तंखना केबो हिंके ट्रेलर सिमी रक नुगुइ फाना तंखना केबो हिंके गान रक फाना खना ओइ आकायै तंबाय खना हाया दा बयाबसं हिंके फाइजां तिनि नरक न मेन जागाव तलाङै थांनाय बो जागा थांकै नुगुइ माननाय ओ मुभि न बो जागा नुगुइ माननाय तै बरो नुगुइ माननाय सावै माननानि मुसुङै तंगो हिंके ओ भिडियो न पोइलानि सिमी पाइ थाक जरा नायनानि टापकदि हिंके ताइ नुं आनि चेनेल बो कटाल फाइतंगो हिंके सब्सक्राइब खाया कंके ताबनो सब्सक्राइब खायै तै गानानि बेल आइकन अल प्रेस कइनादि तामने हिंके आं जेफ्रु कटाल भिडियो दो आपनो जतनसि सिकां नोटिफिकेशन मानना बागै साबोले नायनानि मुसिया तंग ओमति कक बरकनि मुभि रंनो साबोले हामजाया तंग ओमति कक बरकनि मुभि रंनो हाया दा बायाबसं हिंके फाइजि ताबुसं भिडियो न चेंगलाइ सिवानो अबो अंका काइसा 5 इयार नि रमय लाइ थांजाक म्युजिक भिडियो एबा एल्बाम एबा मुभि नरक केबो पक्टु तुइ रक उंगoi तंखांके एबा पगoi तंखांके आनो किसा कमेन्ट बक्स कमेन्ट खाइ सानानि तापकदि ओ कक बरक मुभि न साबो नुखा तै साबो नुया अब नरक आनो किसिसा कमेन्ट बक्स कमेन्ट खाइ सादि आंबो नायना मुसुङो साबो नुखा तै साबो नुगिया नुं आनि भिडियो नि बिसिं तुइ नुगै मानानि थाङै तंगो हिंके आनि ओ भिडियो न लाइक तै शेयार खाइरेदि इ कक बरक मुभि न नाइ माननानि हिंके नुं पुइला सिकां थाङै निनि गुगल प्ले स्टोर थाङै नुं एनिविड एप डाउनलोड खाइ मापाइनाय डाउनलोड खाइमन यागुलो ओ जगा रेजिस्टार खाइजनाय तंगो रेजिस्टार खाइपाइदि रेजिस्टार खाइपाइमन यागुलो इ मुभि न नायनानि बागै 34 रुपीस बरनो टिकेट दिनानि नांगो एबा गूगल पे एबा निनि फोन पे एबा पेटीएम जेकुनु निनि यूपीआई बाय नंबरनो पे मा खाइरेनाय अबनो बरनि टिकेट ओ मुभि कसम हनै न बरक आसुके बैलेंस नालिया 100 बनालिया 50 बनालिया डायरेक्ट नाखा 34 रुपीस नुङो जगा बरनो पेट खाइ रिखांके न नुंनाय मानसिनाय नुं 1 मान हाइरक नाय तंमाननाय ओ 34 रुपीस बरनो पेट खाइ नुं टिकेट दिवै रिखांके नुं 1 मान हाइरक नाय माननाय ओ मुभि इंखा बेलाय नायथथक जागा तै बेलाय नायथथक थायो थांगै बानक जाखा ओ मुभि बेलाय न नायथथक इंखा ओ मुभि नरबो टिकेट रिवै नायदि बुसुक इंटरेस्टिंग उनो उंया नरक ओ मुभि न नायै बुसुक जेरातै इंटरेस्टिंग उनो तै फानि उनो तै कमेडि उनो आबले आं सावै माया आंले बेलाय न इंटरेस्टिंग जाखा ओ मुभि न नुगै हिंके बयाबसं आं ओ भिडियो क्लिप नो किसी सापन नरनो फुनुगै मानलिया तामने हिंके आं बेलाय न कॉपीराइट अक फाइनानि किरि जागो हाइपना नरक ओ लाइ थांजाक मुभि नि ट्रेलर रंनो नाय तंनानि मुसुङै तंगो हिंके आं आनि भिडियो नि डेस्क्रिप्शन लिंक रिवै रिनाय तै मुभि नि लिंक बो रिवै रिनाय तै एनिविड एप नि लिंक बो रिवै रिनाय नरक यांगटै फाना थांगै रेजिस्टार खाइदि एबा ओ मुभि न यांगटै फाना थांगै नायमाना एबा ओ मुभि नि ट्रेलर रंनो बन नरक आनि भिडियो नि डिस्क्रिप्शन रि नायमानाय लिंक रिनाय आं नरक थांगै नायदि हिंके बयाबसं नरबो आसुकता लेरदि दाक्ति न डाउनलोड खाइपाइदि एनिविड एप न तै रेजिस्टार बो खाइनादि तामने हिंके सुंसिनि कक बरकनि एक्टर एक्ट्रेस रंनो बेलायनो सपोर्ट खाना नांगो सिनि कक बरकनि मुभि रगो बेलायनो पिरजाना नांगो भिडियो बानक थानिओ किसामिसा मिस्टेक टंखांके नाकार जादि आं नरनि थानि जतनि थानि न नाकार सानजाव हिंके बयाबसं आं तिनि आसु कक सालिया आन भिडियो अरनो पाइरेवै रिसनाय हिंके फाइना हाय सापिरो बयाबसं नरनो आनि ओ चैनल केबो जदि कटाल फाइ दङ हिंके सब्सक्राइब खाया कंके प्लीज सब्सक्राइब खाइ रजादि तामने हिंके आं जेफ्रु कटाल भिडियो दाओ आफ्रु न नरनियर नोटिफिकेशन सगायानो गानानि बेल आइकन सिनै अल प्रेस कइरेदि नरगाना लगिरिवै भिडियो न पोइलानि सिमी पाइ थाक जरा नायमानि बागै नरनो बेलाय हामबाय।